मा बाजार होनदोंमोनलाय? जालायग्रा बाजार नोंबा? Hello guys, what's up? जों नै थेख्लाब ओमफ्राय ओरैथिं बिरखां खगमा बाजाराव बेरायहैनो नागिरदों। ओमफ्राय मा लायो हनै सासेया जाङि बायनो होनदों। बायनाय नङा दां, मा लायनो? मा लायनो? जाङि। ये बड़ी अच्छी बात कही आप। बायनाय नङा दां, आंहाबो बायनांगौमोनलै। बादामालियानो अबस्था गैला होननायसो जानोसै। ओमफ्राय नै बिसिना साइकेलानो माबा मा होनोमोनलाय, केरियाल गैयि जोबसो बेनाबो। जेकेट होलायलायो फाग्लाना। आंहा सेन्देल बायनो थांगासिनो दङ। आयौ नै नुजानो गिनानै। सेन्देल बायनो नागिरदों लोगोफोर। नोंथांमोनहा हुगुमा बाजारा माबायदि जायो नायलांदो लोगोफोर। लेट्स गो। जोंना थेख्लाबा साइकेलाबो आयौ बरियाखा। दाख्लैसो बायदोंनो ओइ स्टपआ। ओमफ्राय ओरैथिं नै खिथुथिं बेनाबो सकेट जाम्पार। बेना मानो सकेट गैलायलायै? थफि खायलाब्ला थांगासिनो लोगोफोर। थगायसिनो जों दा बाजार सफैबाय। थेख्लाफ्रा सिगां खिफैग्रा हासुग्रा जायगासोलै, मोखांखौनो देखाया जिगोरफ्रा। हुगुमा बाजार मैगं थैगं। मा बाजार होनदोंमोनलाय? जालायग्रा बाजार नोंबा? आदै बानलुखौ मा होनो 10 थाखा फवानि मोनोनो, 10 थाखा फवानि लानोसै। बरिया सुनायानो जागोन ना जायाखैसै? बाजै मा लाख'? बेखौ सिनायासै। माबा लादोंमोन, मा लाना मा बान्दा कफि लानो नागिरदों। थोबथामजों 20 थाखानो। लाहर थेख्लाब, आं लाया, आं फैसा बरनगोन। पैसा बरननां। एक स्माइल करो। स्माइल। ये हमारा दुकानदार है। हम यहाँ पर चप्पल लेने के लिए आए हैं। लाजायोना बेबो लाजायो मोजां। इस भाई साहब को चप्पल पसंद आ गया है। यहाँ पर देख, यहाँ पर लड़कियों का चप्पल है, देख सकते हो कितना अच्छा है। ये क्या है? कितना रुपीस है चप्पल का? थेख्लाब मोनसे बुस्थु नायदोंनो। आंहाबो माबा मा होनोमोनलाय ना गावनो टर्च लानांगौमोनलै, चार्जआनो थाया। ओरै मटर फानदों। दिनै मानसिफ्रानो बारा गैया हुगुमा बाजाराव। लेट्स गो गयिंसै ने? लोगोफोरजों दा दखानाव जाग्रा जानो नागिरदों आरो। फुरि जायो ना मा जायो? मा जायो? फुरि जायो। जाग्रा जानोसै, रुटि जानोसै, गुरसि होख्लायबाय। मोनजों दा थांफिनसै, गारि पार्क खालामनायखौ बोखानोसै नों बोखारथ'। आंनासो सिगांग्रोलै। सौग्राव जागोनबो। नै नाफ्रा बेसेबां फवा जाखो? देने बैनि मा नाथाय फुख्रिनि गोजा।
बाराथ' बारा थाखायो बिसिना जोंना बाहायना साइकेल बानायबाबो जायाखै माबा हेन्देला खेगेरा जादोंनो स्लाक दाबो जायाखै 8,500 लादोंनो फाग्लासो जागोन साइकेला बेसेबां लाया होनदोंमोनलाय थेख्लाब 9,000 बावसो फ्रन्ट जादों फ्रन्ट हिर' बो गैया माबो गैया बहाबा सोरबा आदा आंखौ लांफा होनबाबो थिखोनो हानाय नङा नोङो ये तूने बहुत अच्छी बात बोली है अच्छा लड़कों को बैठाने वाला नहीं नैबेनाथ' नै बोरैबा खिथुनिफ्राय ओरै जुहोलांबाथाय थोब हाबबाय गरला थरला गेवजोबगोनसो जों दा नै माबा सेन्देल बान्दा कफियानो थोबनै बिस्राथ' जेबो लायासै ओरैनोसो थांफादों आंनि माल लाग्रा जानायफ्रा अच्छा हाँ बोला था ना मैं अब हम घर जा रहा है निशान जी दे स्टैंड खालाम स्टैंड ओइसो गोलै हनै गोलैनोसै फाग्ला आयौ गोलैनोसैसोमोन थेख्लाब बुन्दा बिराद स्टैंड खालामनो रोंगौ बियो बेथाला दे गैला नुला नोंखौ होथेबाय ए गोलै दे साखावदोब्रा नों रोनावनाय गोनांसो मानसियानो दा न' सफैबाय ओमफ्राय सेन्देल बायनायाबो सेन्देलखौ गाननाया लाबानो खय नाम्बार सोङा लाबानो गाना लाबानो थ्रोब सोनानै लाबोबाय फाग्लासो दासो गाननो नागिरदों खय नाम्बार मोनथाय नायनाय टिचारसोलां खिथावा बहा दं 9 नाम्बार 8 नाम्बार मा जाखो जाबाय जानाया 110 थाखानिनो लाबोबायलां दिनैना भिडिअ बेखिनियावनो बडियाबो रांख्रेब नै सिक्स पेकआनो गैया बेखिनियावनो आरो लोगोफोर ओमफ्राय जास्ट एन्टारटेनमेन्ट ब्लग नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामना होदो कमेन्ट गावसि लाना हो थेंक इउ फर वाचिं दे बाय बाय साबस्क्राइब खालामना ला